এইটো ৰছীটো এৰি থাকিব মানে লাহে লাহেকৈ বুজিলে অঁ যদি এইটো টানি দিয়ে অঁ भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायना लाबावबाय रायजो राजाफोर आं दिनै मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों बे आपडेट भिडिअआ जाहैबाय जोंनि गुगामो हालामनि सिङाव थानाय मैनापारा होननाय गामिनि सासे बरां आरोना इसा बरां लिरो बिनि बिफाया हायार सेकेन्डारि गुगामो हायार सेकेन्डारियाव मास्टर मावो जाहाथे बिनि फिसालाया दाखालि रुपहि वाटारफलाव थांनानै दुगैनो होनना थांदोंमोन आरोना बेनि सानसे सिगाङाव बिथाङा नैबे स्क्रिनाव होनायाना बे स्क्रिनाव होनाय गथ'आ दुगैनो होनना थांदोंमोन रुपहि वाटारफलाव नाथाय फार्स्ट खालि थांनानै दुगैना फैबाय बिनि उनाव माने मबाइला गोमादों होननानै नेक्स्ट दिनखालि बिथाङा मबाइलखौ लायनो होनना थांदोंमोन बेयावनो मा जानाय मिन्थिया दैयाव गब'नानै नागिरदोंमोन आरोना गोबां नागिरदोंमोन रायजो राजाफ्राथ' टाइटेल एबा थाम्बनेइलाव नाय एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ नैबे आरोना टाइटेलाव होनाय बा थाम्बनेइलाव होनाय भिडिअखौथ' बुजिखाबाय जानांगौ गोबां अरुणाचलनि फायार ब्रिगेड आसामनि फायार ब्रिगेड जथायै लोगो नांनानै दैयाव नागिरदोंमोन आरोना अब्लाबो मोनाखै बेनि उनाव माने मा जादों सानब्रैनि उनावसो मोनदों आरो दै रायजो राजाफ्रा बेनि फुरा भिडिअखौ नायना लाग्रो बिनि उनाव सावरायगोन नैबे वाटारफलावनो आरोना गथ'आ गोदोना थैनाया दुगैनो थांनानै ओरैबायदि गोथौ एकदम थब्ल'बाबो मोनस'वा माने बिराद गोथौखा नै नायबाय थादो माबायदि थब्ल'यो नै मोनस'वानो माने बिसोरो मोनाखैनो खोमा माने हाखौ ओरैबायदि गोथौ आं खिन्थु इसखौ स्पटआव थांनानै भिडिअ बानायनो सानदोंमोन दे लोगोफोर नाथाय सम मोनैनि थाखाय थांनाय जादियाना बेनि थाखायनो आं माने सासे लोगोनिफ्रायसो भिडिअखौ लानानै बानायनाय जादों आरोना बेयावनो सानब्रै नागिरदों आरोना सानब्रै नागिरसेयावबो मोनाखै माने नै दैयाथ' बारा गिदिर नङा माने साइडजों बोहैनाया नै इदिल' स्राय स्राय बोहैयो आरोना दा बे जेनेबा बारा गिदिरबो नङा नालाय खिन्थु इखिनियाव जि जायगायाव दै गोलैयोना ओरैबायदि गोथौ होनना बुंदों माने केमेरायाबो माने फकास खालामस'नो हायाखै होनना बुंदों माने मा केमेरायाबो माने नुस'वाखै माने ओरैबायदि गोथौ माने सिंसिम नुहुराखैनो माने बिसोरो बिदि होनना बुंदों सानब्रै नागिरनानैबो मोनाखै आरोना बेयाव नैबे स्क्रिनाव होना दोननाय गथ'आनो आरोना बिनि बिफाया गुगामो हायार सेकेन्डारि आसामिस मिडियाम स्कुलाव बिफाया मास्टार मावो आरोना फिसालाया MA ना मा पास खालामनानैबो गुवाहाटीनिफ्राय फैबाय फैनानै जाहाथे बिथाङा न'आवनो दंमोन आरोना बुंनाय बायदिब्ला बे गथ'नि खर'आ एसे माने मेन्टेलि टाइपनिमोन दै बुंनाय बायदिबा आरोना जों खोनानाय बायदिबा बिसानि जि गायग्रा हाना एकदम जोंहानि बारिजोंनो नांजाबनाय माने न'नि एखे सिमायावनो आरोना बिसानि बे गथ' मोनानि गायग्रा हाया नाथाय मा जाहोनाव बेबायदि जाखो जोंबो मोजां मिन्थिला बे रुपहि वाटारफलाव आरो बे दिनैनिफ्राय फेमास जानाया बारा गोबाव जायाखै 2020सोआवसो फेमास जादों नामा नाथाय दिनैनिफ्राय 9 जनसो मानसि थैबाय होनना बुंदों बे वाटारफलाव आरोना दुगैनो थांग्राफ्रा अकल हौवा मानसियाल' थैयो दै खोनानाय बायदिबा सिगां माने सासे हिनजावसा मानसि आरोना सोरखौबा गोसोथोहैयोमोन ना मायोमोननो मोजां मोनोमोन नाथाय बेखौ मोनैनि थाखाय बै जायगायाव थांनानै बिथाङा सुइसाइड जानानै थैदों होनना बुंदों नाथाय बेनि आत्मायासो बे रुपहि वाटारफलाव दंना माया मिन्थिया नाथाय बेयाव गोबां हौवा मानसि थैबाय थायो आरोना प्रति बोसोरावनो माने सासे थैखायो दासिम 9 जन जाबाय होनना बुंदों नाथाय बे गथ' थैनायनि जाथाया मामोन बेखौथ' मोजां मिन्थिला बियो फार्स्ट खालि बेनि सानसे सिगांखालि आरोना रुपहि वाटारफल बेनि लकेसनाव बबेयाव होनना बुङोबाथाय गुगामो हालामनि सिङावनो थानाय आरोना गुगामो हालामनिफ्राय साहाखै थांनांगौ साहाखै थांनानै बरला होननाय मोनो आरोना बरलानिफ्राय एसे ओरैजाय सानजाखै फैनानै साहा थांनांगौ रुपहि वाटारफल होनो आरोना बेखौथ' जोंनि धेमाजि लखिमपुरनि गोबां मानसिफ्रा मिथिखायो जानांगौ जाय मिथिया बिसोरनि थाखाय आं आरो खनसे बुंबावबाय जाहाथे खोनासंना लाबानो जाबाय बे वाटारफला जोंनि गुगामो हालामनि सिङावनो थानाय आरोना गुगामो हालामनि सिङाव थानाय मिंमां होननायजों थाङो आरो दै बरला होनना बुङो बरलानिफ्राय एसे सानजाखै थांनानै बिदि रड मोनसे दंखायो आरोना
बेबो जेनेबा नेसनेल हाइर'थ' नङा गाङलिया लामाबाबो मोजाङानो आरोना बेबायदि पाक्का लामायानो बेजों थांनानै सानजाखै ससे थांबाय बरलानिफ्राय थांनानै बेनिफ्राय साहा दावखोनांगौ आरोना साहाखै थांनानै बेयाव मोनसे माने वाटारफल होननाय दं दै रुपहि वाटारफल बेयाव गोबां मानसिफ्रा गरम दिनाव दुगैनो थाङो आरोना नाथाय मोनफ्रोमबो बोसोराव माने सासे मानसि थैयो नाथाय जोंनि गोबां मानसिफ्राना सेंग्रा सिख्लाफ्रा उन्दै देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां दुगैनो थाङो नाथाय बेयाव गोबां मानसि थैनाय खोनासेयावबो जोंनि मानसिफ्रा दिनैसिम माने बेयाव थांबाय थायो आं बेखौथ' मिथिला जुदि नोंथांमोना दाबो रुपहि वाटारफलाव थांनो सानदोंबा दुगैनो सानदोंबा नोंथांमोना एसे गाव गावनो हुसियार जाबानो जाबाय मानो होनबा बेयाव गोबां मानसि थैबायना रायजो राजाफोर नाथाय बेखौ मिथिसेयावबो जोंनि देरफुनाय उन्दै फंबाय बिनानावमोना गोबां दुगैनो थाङो नाथाय दुगैनाया गेदेर खोथा नङाना रायजो राजाफोर गावनि जिबनखौ रैखा खालामनांगौबा गावनि जिबनखौ गाव बासायना लानांगौआसो बेयो गावनि मोनसे थांखि जानांगौ मानो होनोबा बिमा बिफाया एसेबां खस्थ' खालामनानै 9 मास उदैयाव लानानै गेदेर गोलाव खालामनानै गथ'फोरखौ फेदेरो फोलावो जुदि सा ससेयाव बेबायदि थैनानै थाङोबा गोबां दुखुनांथाव जायोना रायजो राजाफोर बिनि थाखायनो गथ'फ्रा एसे बुजि आरो आं जोबथारनायाव बुंबावगोन रायजो राजाफ्रा मोजाङै खोनासंबावबानो जाबाय बे वाटारफला ओरैबायदि बिथोर होनना बुंदोंना मिन्थिबायना बे मिंमांना बरलानिफ्राय 4 किल'मिटार नामा गोजानाव हाबलांनांगौ बे माने ओरैबायदि स्पिड जाखायो जाहैबाय माने दैया माने डाइरेक्ट हाजोनिफ्राय गोलैयो आरोना वाटारफल होनना बुङोब्लाथ' जेनेबा डेमाव जेरै दैया बारजुमोना बेबायदि आरोना बेबायदिनो हाजोनिफ्राय फैनानै डाइरेक्ट माने दैया गाहायाव बारजुमो आरोना बे दैयाव गोबां दुगैनो थाङो जोंनि साइडनिफ्राय धेमाजि लखिमपुरनि मानसिफोराथ' मिथिखायोआनो जानांगौना बबे जायगायाव दं आरो जाय मिथियाना बे रुपहि वाटारफलखौ आं आरो खनसे बुंबावदों रायजोफ्रा मोजाङै खोनासंना लाबानो जाबाय गुगामुख हालामनि सिङाव थानाय गुगामुखनिफ्राय साहा थांनांगौ आरोना मिमां होनना बुङो मिमां बरलानिफ्राय एसे सानजा थांनांगौ दै सानजा थांनानै ओमफ्राय साहा दावखोनाय लामा मोनसे मोनो बे लामाजों थांबानो रुपहि वाटारफल होननायखौ मोनो आरोना रायजो राजाफोर नाथाय आं बे गथ'आ दाखालि जि दैयाव बा जि रुपहि वाटारफलाव गब'ना थैदोंमोन ना जाहाथे बेखौ आङो बे भिडिअखौ बानायगोना बानाया सानबाय थादोंमोन नाथाय बिसोरनि न'खरनि मानसिजों आं थांनानै भिडिअखौ बानायनो सानदोंमोन नाथाय सम मोनैनि जाहोनाव बानायनाय जादिया नाथाय दासिमबो आं सानबाय थादोंमोन बे भिडिअखौ आं आपल'ड होगोन ना होआ बा बानायगोन ना बानाया अब्लाबो आङो ना जि देरफुनाय फंबाय बिनानावमोन बिथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ बानायबाय जाहाथे फंबाय बिनानावमोना एसे मोजाङै गोसो होनानै खोनासंबानो जाबाय बे वाटारफलाव दिनैनिफ्राय फेमास जानाया बारा गोबाव जायाखै 2020 जादों आरोना 2020 जेतिया लकडाउन जादोंमोन ना बे समनिफ्रायसो बे रुपहि वाटारफल होननाय जायगाया फेमास जादों नाथाय दासिम दिनैसिम बे जायगायाव मानसि थैनाया 9 जन जाबाय होनना बुंदो दे अकल माने हौवा मानसियाल' थैयो बिनि थाखायनो जोंनि उन्दै देरफुनाय फंबायमोना जाहाथे आदामोना एसे साननानै लाबानो जाबाय बे वाटारफलाव थांनानै गोबां मानसिया जिउ गारखाबाय बा गोबां मानसिया जिउ गोमानांबाय बेखौ जाहाथे एसे साननानै फंबायमोना थाङाबानो जायो मानो होनोबा दुगैनाया गेदेर खोथा नङा बा इन्जय खालामनाय बा फुर्ति खालामनाया गेदेर खोथा नङा मानो होनना बुङोब्ला जों गाव गावनि जिउखौ गाव गावनो रैखा खालामनांगौ बेनि अनगायैबो गोबां दैमाफोर दंना जाहाथे बेफोरावबो जोंनि गुगामुख हालामनि सिङावनो थानाय ग'थआ ब्रिज होनना बुङोना बेयावबो गोबां थाङो नाथाय बेफोरावथ' दैया बारा गोथौ नङा नालाय ना बेयाव जेबो जाया बेनि थाखायनो नोंथांमोना जुदि दिनैनिफ्राय रुपहि वाटारफलाव थांनो सानदोंबा नोंथांमोना जाहाथे बे रुपहि वाटारफलाव थाङालासिनो नैबे जोंनि ओरैजाय NSPC साइडखै ग'थआ ब्रिज होननाय दंना बेफोरावबो थांनो हायोबा सुबनसिरि बेबायदिनो दालाय गोबां दं बेफोरावबो दुगैनो हायो रायजो राजाफोर जोंनि खाथिनि रायजो राजाफ्राथ' मिथिखायो जानांगौना अब्लाबो आङो जाय मिथियाखै बे गथ'नि सोमोन्दै एसे भिडिअ खालामनानै फोरमायबाय रायजो राजाफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय भिडिअखौ नायनानै जुदि नोंथाङा मोजां मोनदों धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसेनो लाइक खालामबानो जाबाय लोगोसेनो शेयार खालामना होदो जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो मानो होनोब्ला जोंनि बे खाथि खालानि रायजो राजाफ्रा गासिबो नुनानै जाहाथे
बै गथ'आ मा जानानै थैनाय बा मा जाहोनाव थांनानै बिथाङा दैयाव गब'नानै थैनाय बेखौ गासिबो रायजो राजाफ्रा मिन्थिथों। जाहाथे बिनि सायाव भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय। रायजो राजाफोर, अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानला, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।